हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोङो दायो एसे खौरांखौ मोननो हानाय जादों आरो नैबे NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ नोंथांमोना एसे उनावनो मोननो हासिगोन बायदि होननानै दा बेनिखायनो गमामायैनो नोंथांमोना एसे उनावनो मोनमारनो हामारगोना हामारा नैबे NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो जुदि सोमारगोनबा जेनेबा माब्लाथो नोंथांमोना मोननो हागोन बायदि दा बेखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो आङो आसाम सरकारनि जोंनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिमबो आरटिआइ होनाय जादोंमोन नोंथांमोना गोसोआव दंखायो जानो हागौ थांनाय मे मासावनो आङो आरटिआइखौ होनाय जादोंमोन मानि थाखाय फैसाखौ सोना होनाय जायाखै नैबे NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ होननानै आङो सोंहरनाय जादोंमोन जेनेबा 2023-24 एकाडेमिक इयारावबो नोंथांमोना फैसाखौ मोनाखै दा बेखौबो आं सोंहरनाय जादोंमोन मा जाहोननि थाखाय ना फैसायानो जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैयाखै ना मानि थाखाय फैसाखौ सोआखै आं बेबायदि सोंहरदोंमोन आरो दा बेनिफ्राय 2024-25 एकाडेमिक इयारनिखौबो आं सोंहरनाय जादों बेबादिनो दा बेनिफ्राय 2025-26 बे एकाडेमिक इयारनिखौबो आङो सोंहरनाय जादों मा जाहोननि थाखाय मानि थाखाय दिनैसिमबो नैबे NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ सोना होनाय जायाखै जाहोना मा आरो सोगोनबा माब्ला सोगोन दा बेबादि होननानै आङो जोंनि नैबे आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम आङो आरटिआइखौ होनाय जादोंमोन दा बे आरटिआइनि दायो स्टेटासा मा जानानै दङ आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम दाख्लैबावै मोनसे भिडिअ खालामना होनाय जादोंमोन जे जोंनि नैबे NSP नि ST स्कलारशिपनि प्रि मेट्रिक बिनिफ्राय पस्ट मेट्रिकनि जोंहा एप्लाइ खालामनाया जाबाय होननानै आङो भिडिअ खालामना होनाय जादोंमोन आरो दा बेवहाय नोंथांमोना गोबानो एसे रागा जोंनानै दं आरो कमेन्टआव नोंथांमोना गोबानो रागा जोंनायखौ फोरमायथिदों जेनेबा नोंथांमोना बुंदों जेनेबा जोङो एप्लाइ खालामनायाथ' खालामगासिनो दङ बोसोरफ्रोमबो नाथायबा स्कलार्सनि फैसाखौनो सोआ माथो एप्लाइ खालामनानै मा लाब आं एबारावथ' एप्लाइखौनो खालामनानै गोबाङानो सोरबा नोंथांमोना बुंदों आरो जायफोर सिगाङाव फ्रेश एप्लाइ खालामनाय रिनुवेल एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना फैसा मोनैनि थाखायनो देग्लाय बोसोराव एप्लाइ खालामा बायदि रोखोम नोंथांमोना बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो आं बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बेसेननि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम नैबे NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ जा खौरां ओंखारदों नोंथांमोना एसे उनावनो मोनगोन बादि होननानै दा नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि दा जेनेबा दा जोंनि नैबे आसामावथ' बाजेट लादों नङा होमबा नाथायबा नैबे NSP नि ST स्कलारशिपनि थाखाय जोंनि नैबे भारत सरकाराबो जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम फैसाखौ सोनानै हरो जाहाथे जोंनि नैबे आसाम सरकारा आसामाव जाखिनि जोंहा ST फरायसाफोर दङ बिथांमोननिसिम स्कलारशिपनि फैसाखौ सोना होनो हायो बिनि थाखाय जोंनि नैबे भारत सरकारा आसाम सरकारनिसिम फैसाखौ सोना हरनाय जायो आसाम सरकारनिफ्रायबो माखासे खावसे सेरा थायो फैसा सोनाया बेथ' नंगौ बाथ्राया दा बेनि थाखाय माने बेखौ ओरैनोथ' जोङो सिगाङाव मिथिना मोनखादों आसाम सरकारनिसिम फैसा दंफैखायो ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआव फैसा दंफैखायो ST स्कलारशिपनि थाखाय होननानै बेबादि जों खोनानानै मोनखादों आरटिआइनि जे जों बेखौ मिथिनानै मोननो हाखादों आंबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो खोन्थाहरनाय जादोंमोन दा जिखियानो जाया मानो दायो खौराङा दायो जा जोङो खोनानो मोननाय जादों दा खोनानो मोननाया बेनो जाहैबाय जे नोंथांमोनहा एसे उनाव मोननो हागोन माने जोंनि नैबे बाजेट सिजोनाथ' दा जोब्बाय होननानै बेखौ बुंनो नांगोन बाजेट लानायाथ' जोंहा जोबनानै थांबाय अब्लाबो जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम जोंहा माला फैसाया फैगोन नैबे जुलाइनि 28 थारिखहालागै बेबायदि फैसाखौ फैगोन जों होननानै खोनानो मोननाय जादों माबानिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय दा बेनिखायनो बेखौ जुदि जोङो नोजोर बोयोबा दा नोंथांमोना नैबे आगष्ट सेप्तेम्बर मासाव NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ मोनगोना चान्सआ दङ आरो दायो बेखौनो जोङो खोनानो मोननाय जादों आरो नोंथांमोना एसे उनावनो NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ मोननो हासिगोन बेबायदि जोङो दायो माने सिङावबो बेखौ एसे आङो खोनानो मोननाय जाखादों आरो दा अब्लाबो बियो कनफार्म नङा मानो होनोबा सिगाङावबो बेबादिनो बाजेटआथ' लाखाबाय थानाय जायो बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा बाजेट लायो नङा होमबा बोसोरफ्रोमबो जोंनि सेन्ट्रेल सरकारनिफ्रायबो फैसा फैयो NSP नि ST स्कलारशिपनि थाखाय नाथायबा नोंथांमोना मोनैयानो बोसोरथाम जाबाय दा बेनिखायनो फोथायनो गोब्राब जानानै दं होननानै बेखौ बुंनो नांगोन ओरैनो नोंथांमोनाथ' मोनोबा नैबे दा आगष्ट सेप्तेम्बरावथ' नोंथांमोना मोननांगौनो गोनांथियानो गैयामोन मानो होनोबा नोंथांमोना मार्च मासावनो मोननो हायो नैबे NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ प्रि मेट्रिकनिखौ एसे सिगाङाव नोंथांमोना मोननो हायो पस्ट मेट्रिकनिया नोंथांमोना एसे उनाव मोनो
दा जिखियानो जाया मानो मार्चहालागै नोंथांमोना मोननांगौमोन नाथायबा बाहानाया माखौ होदों इलेक्सन जोंहा दंमोन बायदि रोखोम होननानै बाहाना होदों नाथायबा नोंथांमोना मोनियानो बोसोरथाम जाखाबाय बै बोसोरथाम सिगाङावथ' नोंथांमोननिसिम माने जोंनि नैबे आसामावथ' जेबो इलेक्सन बेबादि जायाखैमोन दा बेखौबो एसे साननो गोनां बाथ्रा आरो दा जिखियानो जाया मानो दायो एसे माने MLA बिथांमोननिसिमबो कमप्लेन होनायखौ आं नुनो मोननाय जादों आरो MLAनि जोंनि नैबे माने बर' MLA बिथांमोनजों रायलायहैनायखौबो आं मिथिना मोननो हानाय जादों ST फरायसाफ्रा माने MLA नाव थांनानै लोगो हमहैनानै रायलायदों होननानैबो आं बेखौ मिथिना मोननो हानाय जादों कमप्लेन हैदों जेनेबा जाहाथे आसाम सरकारजों रायलाय मानि थाखाय NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ सोना होनाय जायाखै माने खोन्थाहैनाय जादों आरो MLA बिथांनिसिम जेनेबा बेबादि जादों ST स्कलार्सनि फैसाखौ बोसोरथामसो जाबाय फैसाखौ सोना होनाय जायाखै दा बेखौ एसे माने जाहाथे MLA माने सरकारजों रायलाय दा बिनि थाखाय माने MLA बिथांमोननिसिम थांनायखौबो आं एसे खोनानो मोननाय जादों नाथायबा बोरै जागोन दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो जोङो गासैबो कमप्लेनखौथ' होबाय थानांगोन जेब्लासिमहालागै NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ सोआ दा जेखियानो जाया मानो खोनानो मोननायखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय आरो नैबे आगष्ट सेप्तेम्बर मासाव नोंथांमोना NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ मोननो हागोन बादि नाथायबा बबे एकाडेमिक इयारनिखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेबो जोंहा मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों मानो होनोबा 2023-24 एकाडेमिक इयारावबो मात्र 50% फरायसाफ्राल' NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ मोननो हानाय जादों 50% फरायसाफ्रा फैसा गैयिनि थाखाय मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो 50%आ बेहायनो आद्राया दंखायो 2023-24 एकाडेमिक इयारनियानो दा बिनिफ्राय 2024-25 एकाडेमिक इयारनियाथ' रावबो सासेबो नोंथांमोना मोननो हायाखै दा बिनिफ्राय 2025-26 जा जोंहा थांनाय फाइनान्सियेल इयार दा बेवहायबो नोंथांमोना रावबो NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ थाइसेबो नोंथांमोना मोननो हायासै दा बेनिखायनो बबे फाइनान्सियेल इयारनि फैसाखौ सोगोन फ्रेस रिनिउवेल जोंहा बेहाय बाथ्रा फैयो दा बेखौ जों एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन जोबोद फालथु जाबाय होननानै बेखौ बुंनांगोन सानना नायोबा फैसायानो जोबोद बुरजा नांसिगोन आरो NSP नि ST स्कलार्सनि फैसाखौ सोना हरनाय होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा ज' जानानै दंजोबो फ्रेसनि लाय रिनिउवेलनि लाय प्रि मेट्रिक लाय पस्ट मेट्रिक लाय बे गासिबो जोंहा माने ज' जानानै दंजोबो दा जेखियानो जाया मानो आं जा मिथिना मोननो हानाय जादों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय जे नैबे आगष्ट सेप्तेम्बराव मोननो हागोन बादि एबा सोना हरनो हागोन बादि बेखौ जोङो हागौ बादिसो दै बे कनफार्म नङा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय जुदि मोनाबाथ' आरो मा बुंबावनो दा नोंथांमोना कमप्लेन खालामबाय थानांसिगोन दा बेनिफ्राय आं आरटीआई होनायनि कन्डिशना माबायदि जानानै दङ जा आङो जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम आरटीआई होनाय जादोंमोन दा बेनि रिप्लाइखौ आं मोननो हागोन ना हायाखै दिनैसिमबो रिप्लाइखौनो मोननो हायाखै दा बिथांमोना बोरै रिप्लाइखौ होनो मानो होनोबा फैसाखौनो बिथांमोना होखायाखैबा आरो आं जाबायदि कुइसन सोंहरबाय जेनेबा फैसाखौ मानि थाखाय सोआखै बे फाइनान्सियेल इयारनिखौ मानो फैसाखौ सोना होनाय जायाखै आरो सोगोनबा माब्ला सोगोन मानि थाखाय सोआखै बेफोर गासैखौबो आं सोंहरबाय नालाय दा बिनि रिप्लाइखौनो बिथांमोना होआखै मे मासावनो होनाय ओरैनोथ' मास मोनसेनि बिथोरावनो आरटीआईनि रिप्लाइखौ ओरैनो मोननांगौ आं एपिलबो खालामबाय खालामनायालाय दा अब्लाबो रिप्लाइखौ मोननो हानाय जायाखै दा बिथांमोना बोरै रिप्लाइखौ होनो ओरैनोथ' आङो अरुणादय स्किम बायदि रोखोमनि स्किमफोरनिखौ आङो आरटीआई होनाय जायोबा मास मोनसेनि बिथोरावनो आं रिप्लाइखौ मोननो हायो नाथायबा नैबे NSP नि ST स्कलार्सनि जा आङो आरटीआई होनाय जादों दिनैसिमबो बिनि रिप्लाइखौ माने बिथांमोना होनो हानाय जायाखै बिथांमोना आरो बोरै रिप्लाइखौ होनो मानो होनोबा स्कलार्सनि फैसाखौ सोयैयानो बोसोरथामसो जाबायबा अब्ला बिथांमोना मा होनानै रिप्लाइखौ होनो बेबादि जादों खोमा दा बेनिखायनो आं दिनैसिमबो रिप्लाइखौ मोननानै जायाखै दा जिखियानो जाया मानो आं दायो माने एपिलखौथ' होनाय जाबाय दा एपिल खालामखांनायनि उनाव बिथांमोना एपिल होनायखौबा आंनिखौबा नायगोन ना नाया बेबो मोनसे बाथ्रा जाहैबाय आरो दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो बे आपडेटखौबो खोन्थाहरनाय जाबाय दा गोबांनो सोंहरबाय थादोंमोन नोंथाङा आरटीआई होनाया मा जानानै दं होननानै दा बेखौ आं खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा दा इलिजिबोल जानानै दङ नैबे प्रि मेट्रिक पस्ट मेट्रिक रिनिउवेलानो जा फ्रेसआनो जा NSP नि ST स्कलारशिपनि थाखाय जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया जागायजेनबाय दा नोंथांमोना गोबां बुंदों आरो आं देग्लाय बोसोराव एप्लाइ खालामला होननानै दा नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरनाय जादों नोंथांमोना बेबादि होननानै थानो नाङा जेनेबा उनाव आरो जेब्ला स्कलार्सनि फैसाखौ सोगोन दा एप्लाइ खालामालासिनो थायोबा नोंथाङा आरो बोरैबा मोनलायगोन जेनेबा आं एप्लाइ खालामासै बेहायसो फैसाखौ सोना होलायबाय बेबादि जालायगोन दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय जेराव नोंथांमोना फैसा होनालासिनो एप्लाइखौ खालामनो हायो गावबागावनो मबाइलजोंबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो दा बेखायनो नोंथांमोना जेरावबो थाङालासिनो मबाइलजोंनो आरामसे आरो कम्पिउटारफोर नोंथांमोननियाव लेपटपफोर दङबा गावबागावनो एप्लाइखौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय आरो जाहाथे जेनेबा उनाव सोबाय बायोबा नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आरो उनाव आरो जेनेबा नों एप्लाइ खालामालासिनो दोनबाय दा बिनिफ्राय माखासे जायफोर फरायसाफ्रा एप्लाइ खालामनाय दा बिथांमोना फैसाखौ मोननो हायोबा
दा नोंथाङा एसे बोरैबा मोनलायगोन दा बेनिखायनो एप्लाइ खालामना दोनोबा मोजां जागोन आं बेखौ सानो आरो मोननाय सोनाय सोयै बे उननि बाथ्रा जागोन आरो बेबायदि सोआलासिनो बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबासिम बेबायदि दोनबाय थायोबाथ' नामावल'सो ओरैनो एनएसपिनि एसटि स्कलारशिप बियो ओरैनो बे नकटासो जाहैबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो दा जेखायनो जामानो एप्लाइ खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय दा बेनिफ्राय नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो नैबे इसान उदय स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखादोंमोन दाखालि बावै भिडिअ लाबोनानै दा बेनिखायनो नोंथांमोना टेनसन लानो नाङा नैबे पस्ट मेट्रिकआनो जा प्रि मेट्रिकआनो जा जायखिजाया एसटि स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामथारबानो जाबाय दा बेजों लोगोसेनो इसान उदय स्कलारशिपखौबो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोबबानो जाबाय बेसेबां पार्सेन्टेज थानायजों खोथा गैया जायखिजाया नोंथांमोना जायफोर माने हायार सेकेन्डारि देग्लाय बोसोराव पास जानाय ना गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामजोब इसान उदय स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना 80,000 बेबायदि फैसा मोननो हायो बोसोरसेयाव इसान उदय स्कलारशिपनि जोहै दा बेनिखायनो फरायनायाव जोबोद माने मदद होयो आरो दा बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखानाय थाबाय नैबे बेबादि नङा जेनेबा नोङो एसटि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबा इसान उदय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोंथांमोननिसिम दायो खाबुखौ होनाय जाबाय एनएसपिनि अफिसियेल वेबसाइटआव बेखौ जोंहा लिरना होनाय दंखायो नोंथांमोना मोनसे मेरिट बेस स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों दा बेनिखायनो जोंहा नैबे इसान उदय स्कलारशिपआ जाहैबाय मेरिट बेस स्कलारशिप दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय नैबे एसटि स्कलारशिपआ जाहैबाय जोंहा बे वेलफेयार बेस स्कलारशिप दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा इसान उदय स्कलारशिपखौ बुंनो थाङोबा बोसोरसेयाव गासै 10,000 जन फरायसाफोरखौ सेलेक्ट खालामनाय जायो एसटि फरायसाफोरनि बिथोराव दा बेनिखायनो बे 10,000 जनाव नोंनि नामा फैयोबानो नोंथांमोना नैबे एनएसपिनि इसान उदय स्कलारशिपखौ नोंथांमोना मोननो हायो दा बेनिखायनो एप्लाइ खालामबानो जाबाय मालाबा काट मार्कआ हाइ थाङा मालाबा खम थाङो बेबादिनो आरो मालाबा हाइ थाङो आरो बे मा बाथ्रा बुंगोन दा उल्थां फाल्थां आंना बाथ्रा बुंनायानो जालायलांबावसै मालाबा काट मार्कआ हाइ थाङो मालाबा खम फैयो आरो काट मार्कआ दा बेनिखायनो खाफाल दङबा बोरैबा जायोबा मोनगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन दा जेखायनो जामानो बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा नैबे आगस्ट मासाबो हाबखासिगोन दा साननैसोल' नोंथांमोना नेदो अब्ला जों मिथिना मोननो हागोन आरो नैबे आगस्ट सेप्तेम्बर मासाव आरो जुदि सोआबाथ' आरो लाब गैला नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपआ नामावल'सो ओरैनो स्कलारशिप होननानै बेखौ बुंनाय जानाय जासिगोन आरो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय एमएलएफोरजों नोंथांमोना जायफोर दायो थांनो नागिरदों आरो आं बेखौनो खावलायहरनाय जायो लोगो हमहैनाया जोबोद मोजां एमएलएफोरा नोंथांमोननि एमएलए नङा होमबा दा बेनिखायनो एमएलएफोरजों रायलायोबाबो एसे मोजां जागोन कमप्लेनखौथ' जोङो ससियेल मिडियायाव बोसोरथामनिफ्रायनो खालामबोगासिनो दङ नाथायबा रावबो खोनासङा दा बेनिखायनो एसे माने एमएलएफोरजोंनो लोगो हमहैलायोबा जाय माने बिथांमोना आसाम सरकारजोंथ' खोथा बाथ्रा सावरायबाय थायो नालाय दा बेयाव जुदि जोङो रायलायलायोबा एसे जोंनि माबाखौ कन्डिसनखौ जों खोन्थाहैयोबा एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि कन्डिसनखौ अब्ला एसेबाबो माने सलुसन फैगोन बायदिखौ आं मोन्दों आरो जाय माने आं खोनानो मोन्दों एमएलएखौ लोगो हमहैगोन एबा हमहैदों बेबायदि खोनानो मोननाय जादों नाथायबा सोर हमहैदों एसे बाथ्रा बेबो दा जेखायनो जामानो नोंथांमोनाबो गावबागावनि जायगानि एमएलएखौ लोगो हमहैनानै गावबागावनि नोंथांमोननि नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि प्रब्लेमखौ नोंथांमोना खोन्थाहैबानो जाबाय अब्लासो माने सलुसनाव फैसिगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन आरो बोसोरथाम गाहाम जाबाय जेला दा जेखायनो जामानो बाथ्राया भिडिअ'आ गोलावद्राय जाबाय दा खोथा बाथ्राया बाराबा बेलेग बेलेगसो ओंखारलायलांगोन आंनिया दा जेखायनो जामानो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'खौ जों आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअ'खौ बयनोबो शेयार खालामना होदो इसान उदय स्कलारशिपनि जोंहा एप्लाइ खालामनाय जाथ'वाखै दायो एसटि स्कलारशिपनि एप्लाइ खालामनो सोलिगासिनो दं एप्लाइ खालामना लाग्रोदो बिनि उनाव जेब्ला इसान उदय स्कलारशिपनि एप्लाइ खालामनाय जायो अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअ'खौ नोंथांमोना बयबो शेयार खालामनो होदो माबाफोर कमेन्ट खालामनो गोसो दङबा कमेन्ट खालामबानो जाबाय सोंहरबानो जाबाय माखौबाफोर सोंनो सानदोंबा दा बिनिफ्राय इन्सटाग्रामावबो फल' खालामबानो जाबाय नोंथांमोना इन्सटाग्रामनि आइडिखौ आङो भिडिअ बक्सआव आरो डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों जाहाथे नोंथांमोना माबाफोर सोंनांगौबा डाइरेक्ट नोंथांमोना आंनिसिम सोंहरनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों